खुलुमबाय बयखौबो दा बे समाव आं दंफैयो थेलामारा सिलिकाबारि होननाय गामियाव बेयावहाय दिनै सनितपुर जिल्ला थेलामारा ब्लक इउपिपिएलनि दैदेननायाव रंजालि बैसागु फोरबो फालिदों। बे रंजालि बैसागु फोरबो फालिनायाव मिरु इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरिफ्राबो आलासि महरै बाहागो लाफैदों आरो बाहागो लाफैनायजों लोगोसे रोनगोरा आरो जयन्त बसुमतारी बिथांमोना खौरां बिजोङाव गोबां बाथ्रा बुंदों। रायजोफोर नोंथांमोना नायनानै लालाय। इउपिपिएल हान्जानिफ्राय रंजालि बैसागु बेवहाय फालिनाय जादों। बेवहाय आं बाहागो लानो बेवहाय फैदों जोंनि गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे आरो थासारिया खोब मोजां। रंजालि बैसागु रंजानो थाखाय बयबो बेवहाय ज' जाफैदों, रायजो राजाफ्रा ज' जाफैदों। आङो गिबियाव रंजालि बैसागुनि मुङै सनितपुर ओनसोलनि गासैबो आइ आफा रायजो राजाफोरनिसिम आंनि खुलुमनाय सिबिनाय गाहाम हामलायनायखौ आं हरबाय आरो मिजिंथिदों बे रंजानायनि गेजेरजों जोंनि गेजेराव आरोबाव संसार जानायाव जोंनि गेजेराव आरो गावजों सोमोन्दोआ गोख्रों जागोन आरो इसोरा जोंखौ बयनोबो अननाय हरथों। जोंनि संसारा मोजाङै जों जाहाथे जालांनो हायो, बेनि थाखाय इसोरा जों जाहाथे अनहरो, बेनि थाखाय आङो बयनिबो जानानै इसोरनि खाथियाव आं आर'ज गाबो आरो खोब मोजां जादों बे फालिनाया। बयबो बाहागो लादों आरो बैसागु रंजानायनि जि महर बेवहाय आं नुनो मोनदों। जिहेतु बिसायख'थिनि रिजाल्टआ मोनसिगोन दा नोंथांनि दोलोनिफ्राय नोंथाङा साबेसे देरहागोन? नंगौ, रंजानाय जामारगोन निस्सय बेहाय रोखा इउपिपिएल हान्जाया बैसागुआथ' रंजाबायानो जों आगोलावबो बुंदोंमोन मा बिसायख'थिनि उनाव बैसागु फैबाय, बैसागुखौ जों रंजाबाय जोङो। 4 तारिखआव मोनसे आरो गोदान मोनसे खौरां फैबावगोन, बेबो रंजानायनि खौराङानो जागोन। गतिके जोङो 4 तारिखनि उनावहाय आरो जों रंजाबावगोन, गतिके डाबल बैसागु जागोन। दा जोङो नैबे बिसायख'थिनि जि रिजाल्ट बे इउपिपिएलनि थाखाय खोब मोजाङानो जागोन। जोंना गासै 18 जन बेक्तिखौ जोङो जोंनि हान्जानिफ्राय बिजाथि महरै दैखांदोंमोन। बेनि गेजेराव जों बरसला समस्तियाबो मोनसे आरो जों मिजिंथिदों बरसला समस्तियाव जों देरहागोन आरो जोङो स्पस्त' एबाराहाय जे जों 10थानिफ्राय 12था बिजाथिखौ जों देरहाहोनो हागोन। खारन जोङो रायजो राजाफोरनि गेजेराव थानानै जों खामानिखौ मावदों, रायजो राजानि बाथ्राफोरखौ जों मिथियो, रायजो राजाफोरा जोंखौ अननायखौ जों मिथिदों। बे बाथ्राखौ नोजोर होनानै जों बुंनो हायो जे 10थानिफ्राय 12था जों देरहासार जागोन। माखासे खौरां बिजोंफोर नुनो मोनो जे एगजिस्टिं हिसाबै नोंथांनि दोलोखौ सानैल' मानसि बिजाथि देरहागोन। बिसोरबोथ' रायजो राजा नङा। गोबां एजेन्सिफ्रा गोबां गावसिनि बाथ्राखौ होनो, बिसोरथ' रायजो राजा नङाना। भट होग्राफोर रायजो राजासो आरो जों पार्टि हिसाबै जोंनि वार्कारफोर, बुथ कमिटि, प्राइमारि कमिटि गासिबो रायजोजों थानानै जों खामानिखौ मावो। गतिके बबे गामिनि रायजो राजाफ्रा जोंखौ अनदों अनाखै बेखौ जों मोजाङै मिथिगौ। बिथांमोनाथ' मोनसे अंकजोंसो एसेस खालामो। बेखायनो जोङो डाइरेक्ट रायजो राजाफोरजों थानाय जिथु खामानिखौ मावदों, गतिके जोङो रायजो राजानि बाथ्राखौ जों मोजाङै मिथिगौ आरो बेखौनो जोङो सोमोन्दो लाखिनानै बाथ्राखौ जों बुंदों रोखायै जे रायजो राजाखौ लानानै जिहेतु जोङो भटखौ गेलेदों, रायजो राजाफ्रासो भटखौ होदों। गतिके बे बाथ्राखौ लानानै जों बुंबाय थादोंमोन इउपिपिएलखौ अनदों रायजो राजाफ्रा आरो अननायनि बेवहाय खारन दङ गोबाङानो। खारन जोङो नुदों बेवहाय आसामाव दिसपुराव इउपिपिएलखौ दोरखार जादों, बड'लेण्ड ओनसोलाव आरो इउपिपिएलखौ दोरखार जादों। बे बाथ्राखौ बयबो बुंसोदों आरो जोङो नुबाय मा भट होनायावबो बयबो बाहागो लादों मोजाङैनो। बे बाथ्राखौ नोजोर होनानै जों बुंनो हायो इउपिपिएलआ एबार मोजाङैनो जों देरहासार जागोन। आंथ' साना जे बेवहाय सोरबा सासे मोनसे राजनितिक हान्जाया हारसिङै सरकार दानो हागोन। ना कंग्रेसआनो दानो हागोन, ना बिजेपिआनो दानो हागोन। खुनु पार्टिया हारसिं रावबो सरकार दानो हानाय नङा। ओंखायनो जों बुंबाय थादों मा जोंनि इउपिपिएल हान्जाया खुनु पार्टिजों गैया, जों हारसिङैनो दं। बेवहाय 10 जननिफ्राय 12 जन जोंनि एमएलए लानानै सोर सरकार दागोन जों बेखौसो जोङो नोजोर होनानै जोंनि थांखि बायदियै, रायजो राजानि थांखि बायदियै जोङो सरकार दानायाव जोङो सिन्थाखौ खालामगोन। रायजोसभानि बिजाथि हिसाबै जे सनितपुर आरो बिस्तारनि माखासे जेंनाफोर दङ, जिथु बिटिआर एग्रिमेन्ट, दा बेफोर बिटिआर एग्रिमेन्ट दफाफोरा दासिमबो आबुङै मावफुंजानायखौ नुवाखै। निस्सय। रायजोसभानि सासे एमपि जानानै मा फोरमायनो सानो? बिटिआर एकर्डनि गेजेरजों सनितपुर जिल्लानि आरो गहपुरनि माखासे एरियाफ्रा अलरेडि हाबबाय, गामिफ्रा हाबबाय। बे एकर्डआव दंखायोमोन आरो एकर्ड मथे गोबां खामानि मावबावनांगौ दं जोंहा, माखासे गामिनि हाबबावनांगौ दङ। बे प्रसेस बाय प्रसेस जागासिनो दङ। थांनाय बिसायख'थिनि सिगां गोबां खामानिखौ जों मावदों, माखासे थालांबाय, बेखौ जों मानियो। बिनि थाखाय जों खामानि मावबावनांगौ दङ।
दा जों इउपिपिएल राजनिति हान्जानिफ्राय 3 एमपिआ जितु जों दिल्लीयाव थांबाय जों 3बो लोगो जानानै जोंनि बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ मोजाङै मावफुंनो थाखाय जोङो खामानि मावबाय थादों मावलांबाय थागोन आरो बे जोंनि थांखिखा आरो जोंहा फोथायनाय दङ जे जोंनि एकर्डनि गेजेरजों जायफोर दफाफोरखौ जोङो मोनबाय बेखौ गोख्रै मावफुंनायाव जोङो देरहासार जागोन आसाम सरकार भारत सरकारा बेखौ मदद होनांगोन खारन एकर्ड खालामनायाव आसाम सरकाराबो बाहागो लादों आरो भारत सरकाराबो बाहागो लादों गतिके माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनायनि बेलायाव आं सानो एबार आसाम गभर्नमेन्ट गोदान फैनाय लोगो लोगो जायखि फैया गोदान गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगो बिथांमोनजों सावरायनानै भारत सरकाराथ' दंखायोआनो गतिके जों 3 एमपिआ लोगो जानानै जों खामानिखौ मावगोन आरो सनितपुर जिल्लानि जिहेतु सोसननाय बा दानख'नाया सनितपुर जिल्लायावनो बांसिन दङ गतिके बे हाबाफारिखौ जोङो मोजाङै मावफुंसारनो हागोन होनना आं फोथायनाय सनितपुर जिल्ला इउपिपिएल दोलोनि आफादगिरिनिफ्राय लानानै गासै बिबानगिरिफोरखौ आङो साबायखर जासिगोन जेन' बिथांमोनहा जोंनि हारिनि मोनसे आमाय थख्ल मोनसे फोरबो बैसागु फोरबोखौ पार्टी हिसाबैबो फालिदों बिथांमोनहा आरो बेजों लोगोसेयैनो आङो सनितपुर जिल्लानि गासै रायजो राजा बिथांमोनखौबो आङो आंनि फारसेनिफ्राय गोसो गोरबोनि गोजोन हामलायनायजों लोगोसेयैनो बिथांमोननिसिम साबायखर जासिगोन जेन' बिथांमोनहा बैसागु बोथोरखौ गाजा गोमजायै फालिदों जोंनि हारिमुखौ लाखिनायाव जोंनि दोरोंखौ लाखिनायाव बिथांमोनहा जिखिनि खामानि मावदों बिनि थाखाय थ' बैसागु होननानै बुङोब्ला बे जोंनि बर'नि एंगार हायै मोनसे बाहागो बे हारिमुनि बाहागो आरो बेखौ जोङो मोनथिस' हायै समनिफ्रायनो फालिबोदों जि फालिनायजों जोङो हारिखौ मोनसे गोजोरथियै लाबोदों जोंनि सोदोमस्रि गोनां बेयो मोनसे आब्रुथि गोनां मोनसे जोंनि हारिमु जोंनि मोसानाय खननाय दामनाय देनाय बे गासैबो जिनिसजों दा जोंनि हारिखौ गोजोर खालामनायाव मोनसे हेफाजाब होयो बेनिखायनो जोङो बयबो बैसागुखौ फालिनांगौ आरो बैसागुआ बयनिबो गोसो गोरबोआव निस्सयखै जोङो लुबैयाब्लाबो बे जोंनि गोसो गोरबोआव नाङो आरो बे गोसो गोरबोआव नांनायखौ मोनसे प्रकाश खालामनो थाखाय मोजां मोननाय मिथिंगाखौ मोजां मोननाय मानसिखौ मोजां मोननाय सोरखौबा गाहाम मोननाय बे गासैखौबो फोरमायनायनिनो मोनसे बे फोरबो बियो सेंग्राया सिख्लानो सिख्लाया सेंग्रानो बोराय बुरैहाबो गोसोनि हांमा हांसा थायो गथ' गथायाबो रंजानायनि मोनसे दाहा अधिकारफोर थायो बे गासैखौबो खनसे रंजानायखौ गाज्रि दामोन होननाय बाथ्रा दङ बोसोराव खनसे रंजानायखौ गाज्रि दामोन बोसोराव खनसे रंजानायखौ गाज्रि दामोन दा बेनिखायनो जोङो बैसागुखौ गोसो होसारनानै जोङो मोसानांगौ रंजानांगौ फालिनांगौ बेयाव जोंनि गाननाय जोमनाय जोंनि गामसा दख'ना आर'नाइ जिफोर दङ जोंनि दामजुफोर खाम जथा सेरजा सिफुं गंगोना थरखा बेखौ दामनानै जों मोसानांगौ आरो जोङो जिथु मिथिंगायावनो थायो मिथिंगानिनो फिसा हिसाबै मिथिंगायानो जोंनो बे गियानखौ होदों मिथिंगानि जों प्रति जोंहा मोनसे रेसपेक्टबो जोंहा थानांगौ बेनिखायनो जोङो जोंजों थाफानाय जिब जुनारफोरखौबो जोङो मान सनमान होयो संक्रान्तियाव जेरै जों मोसौनि बैसागु फालियो बिनि अखानायै 1 तारिखनिफ्राय जोङो मानसि बैसागु 7 दिन फालियो बेयाव मानसि बैसागु दाउ बैसागु अमा बैसागु सैमा बैसागु बे बैसागुआव बाहागो दंजोबो जोङो रेसपेक्ट सेल्फ रेसपेक्टजों लोगोसे इकुवेल मोनसे क'एक्जिस्टेन्सनि जि बाथ्रा बेखौ जोङो बयबो फोरमायलायो आरो बे बैसागुआ जिहेथु आबादजों सोमोन्दो थानायबो बे मोनसे फोरबो बैसागु रंजाखांनानैनो जोंहा बोसोरसेनि जानायनि आदार बुथुमनो थाखाय जोंहा मोनसे दावहा बादि दैज्लां बोथोरनि दावहा बेनि सिगाङावनो जोङो रंजानानै लानानै जों गोसोखौ दाद आरो फ्राद खालामनानै लायो बे बैसागु बोथोराव जोंना सृष्टिनिबो मोनसे फोरबो बियो बेयाव मेथाइ सृष्टि जायो मोसानायनि आदब खायदा मोनसे सृष्टि जायो बेनि थाखायनो आङो बैसागु बोथोरखौ सासे सुबुं हिसाबै आङो बरायबाय आरो आङो रंजाबाय गोबां जायगायावनो दिनैबो बेयाव जों रंजानो फैदों खुंगिरिजों लोगोसे बेयाव बाहागो लाफैनाय गासै रायजो राजा मोसाखावरिफोर बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय बैसागु बोथोराव जितु गंगोना मोनसे दामनायखौ बर'फोराव गंगोना होननानै बुङोब्ला बेयो जोंनिनो दामजुमोन दा बेखौ गोबाव सम जोङो बावगारनानै थाबायमोन मानोना
बर'नि गेजेराव मोनसे खोमसि फोथायनायखौनो बुंनांसिगोन जे ओंखाम जानायाव सिफुं दामोब्ला हाथाय गयोनो, सेरजा दामोबा गोरिब जायोनो, उदै दनस्रा बुयोनो। बे बाथ्राफ्रा माबे समनिफ्राय बबे समाव फैखो मोनथिला, जायखौ लानानै बै समाव माने फंसे बाथ्रा बुङोबा बेखौ गिनायबो सोमजियोमोन नालाय, बेनिखायनो सेरजा दामनायखौ गारबायमोन, सेरजा दाननाय, सेरजा बानायनायखौ गारबायमोन। सिफुं सुनाया दिनै दाहोना लावखार गैयैखाय दिनै बेबो गोमालांबायमोन। खाम जथाया गामियाव गैलानोमोन। आरो बे गंगोनायाथ' माबे जुगाव गोमालांखो जों मोनथियानोमोन। बे दिनै खिन्थु GI टेग खालामनानै गंगोनाखौ जों लानानै फैफिनबाय। मानोना जोंहा गोदो गोदायनि मेथाइआव दङ रैसुमै देंखोजों गंगोनानि देंखोजों रैसुमै गारांजों होननाय मेथाइ मोनसे दङ। दा होमबा गंगोनाया जोंनि होननानै जों मिथिनो हायो। दिनै फैयै फैयै बेखौ मानगोनां प्रमद बर' दैदेननाय UPPL सोरखारा बेखौ दिनै GI टेग खालामनानै जोंनि गेजेराव बोनानै लाबोफिननो हाबाय। बेयो जोबोद जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा। बेयाव आं मोनसे फिसा काहिनि बुंगोन, आं जेराव आंनि एक्सपिरियेन्सनि फारसेनिफ्राय। थांनाय 2016 मायथाइ जोंहा बरपेटानि हावलियाव थानाय BH कलेज, बे कलेजाव जोंहा बर' फरायसाफ्रा बर' फ्रेसार्स खुंदोंमोन आरो बेयाव आं दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि महरै बेयाव बाहागो लानो मोनदोंमोन। आरो बेयावनो बे कलेजनिनो गोरायुं टाइटेला पाठक, टाइटेलनि आं मुंखौ एसे बावबाय, बिथाङाबो बाहागो लानानै बुंबाय जे आधुनिक असमियाया बर'फोरनिफ्राय गोबां दाहार लानानै दं, जाय दाहारखौ जों माब्लाबाबो सुख'फिननो हानाय नंला होननानै बिथाङा बुंदों। बिनिनो मोननैल' बिदिन्थि होननानै बुंबाय बिथाङा। बे जाहैबाय, मोनसे जाहैबाय खफ्रि देसि होनना बुङो, बे खर'आव जे गलजों खफ्रि हमो, जायखौ दा जाफि होननानै आलासि बरायो, नङा होमबा? बे आरो मोनसेया जाहैबाय गंगोना। बे मोननै मुवाया माने बर'फोरनि थारमोन बियो होननानै बिथाङा बुंदों आरोखि। बे BH कलेजनि प्रिन्सिपालमोन बिथाङा, डक्टरेट मानसिया, टाइटेला पाठक। बिथाङा सासे इन्टेलेक्सुयेल, सासे राइटार बिथाङा असमिया थुनलाइनि। दा बिथांनि खुगानिफ्राय ओंखारदोंमोन जे बे जाफि आरो गगोना बेखौ जोङो मालाबाबो बर' समाजनो हरफिननो हाला होननानै बुंदों। आधुनिक असमियाया बे मोननै मुवाखौ बिथांमोनहा दाहार लाबोबायनो, नाथाय हरफिननो हाला। नाथाय जोङो गंगोनाखौ दिनै GI टेग खालामनानै जोंनि समाजाव लानानै फैफिनबाय। दा गंगोनानि देंखोआ जोंनि बबे मेथाइनि बबे सुराव गोरोबगोन, बे एसे साननो गोनां थादों दा जोंहा। असमिया मेथाइआवबा बिहु मेथाइआवबा मालाय देदेव देदेव होननानै दामो। दा बर'आव बे देंखोआ बबाव गोरोबगोन? बे देंखोखौ गोरोबहोनायनि एक्सपार्टफोर दङ, एक्सपार्टफ्रा निस्सय खालामगोन। आं मिजिं खालामो जोङो स्टार्ट खालामनांगोन, नङा होमबा? आरो बे दामदावियावनो निस्सय गोमालांदों। गोदो गोदाय जों खोनायोमोन बर'नि देंखोआ मोनबाल' देंखो दंमोन, मोनबाल' राग, जेरैहाय अष्ट राग दङ, नङा होमबा? सा रे गा मा पा धा नि सा। बे सा रे गा मा पा धा नि सानि गेजेरावनो बे नोङो गिदिर गिदिर जिफोर रागफोर दङ, बेयाव मोनबा रागजोंल' बर' मेथाइआ जायोमोननो। हयथ' बे मोनबा रागाव जोंनि गंगोनाया गोरोबोमोन खोमा आरो। आंना गोरोन्थि जाफ्लांनो हागौ, आं निमाहा बिदों। जोंहा एक्सपार्टफोर दङ, बे आंनि बुंनायखौ लानानै जाहाथे गोरोन्थि मिनिं दिहुना, आं आंनि साननायखौ फोरमायदों। दा गंगोनाया जिथु जोङो GI टेग मोनबायब्ला बेखौ जोङो दामनायनि थाखाय, नङा होमबा, मेथाइआव जों सोनांगौ बिनि मिउजिकखौ। निस्सय जोंनि एक्सपार्टफ्रा बिनि मोनसे लामा दिहुनगोन आरो फैबाय थानाय समाव जोङो बेखौ जोंनिल'मोन होननानै ओरैनो दिन्थिनोल' नाजायालासे, नङा होमबा, दामनोबो जों स्टार्ट खालामगोन आरो जोंनि जे दोरों बेखौ जों लाखिनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दङ।